दा नै जोङो क'क्राझाराव ओंखारबाय थार्ड ग्रेडनि एग्जाम होनो थाखाय जोङो थांगासिनो दं क'क्राझार मा स्कुलाव होनदोंमोनलाय राष्ट्र भाषा विद्यापीठ स्कुलावहाय फरिखाखौ आं होआ बेसो होगोन नै बेसो आंहा दोनलांनांगौसो दा जोङो फाइनाली जों दा सफैबाय राष्ट्र विद्यापीठ हाई स्कुलाव बेयावनो जागोन जोबोद बिहिर होंगो दोंगोथार लामायाबो ट्राफिक्स अब्लाबो सफैबाय होंगो दोंगोनि गेजेरजों इन्टारभिउनि टाइमा जाबाय बिनिखायनो आंबो एसे बेरायग्लांनो बेबायदिनो दै गांनानै उफाय गैयैनि थामसाब गंसे लाबाय आङो थामसाब लानानै लोंनोसै एसे देहाखौ थाजिम मोननाय बायदि बेखौ लोंनासो गुसु मोनबाय सासे बुरिया ओरैबायदि टेन्टबाय हरावनो फैखादोंनो बेस्रा दिनैहाय थार्ड ग्रेडनि एग्जाम होनो फैदों नाथाय एग्जामखौ आं होआखै आंनि हिन्जावासो होदों आङो बेखौनो दोनबोदों क'क्राझार राष्ट्रीय विद्यापीठ स्कुलावहाय नायनोसै माबायदि लिरनो हादों रिजाल्टनि समावसो मिन्थिसिगोन बेनो लकेसना बेनो नै एग्जामा जागासिनो दं 12टा जाबाय गबाय फरिखा होग्राफ्रा माबायदि ओंखारबोयो नायदो ओंखारबोजेनबाय नै फरिखा होग्राफ्रा बेसेबां हाखो जोंनाथ' दाबो ओंखारबोआखै हनै दाबो नुहुरा मालाय हाग्रोनायफ्रा ओंखारबोजोब्बाय ओंखारबोजोब्बाय नै मालाय फालो ओंखारबोजोब्बाय एबाराव आं आसा खालामो बिनि बिसिया एग्जामाव पास जायोबा जोबोद मोजां जागोन बै गथ' बामनाय बांगालि हिनजावा ना मा होनो लोगोफोर नोंसोरबो आसा खालामो नामा बिनि हिनजावा पास जानायखौ मानोना जोबोद खस्थ' फरायहोनो नायदो बै बांगालि हिनजावखौ पास जाथों दै बे बांगालि हिनजावा पास जाथों ओंखारदोआ नोंमा दैया दाबो ओंखारबोआ आखोनो हादिया
हाजोब्बाय लोंदो हागोन ना हायाखैथाय फरिखा जोब्बाय दा जों ओंखारबोबाय नै थांनोसै थांनो ओंखारबोबाय बेवहाय थाला जों दा गारिया नै सिङावसो दं साइकेल बिहरगासिनो दानिया जों साइकेल नायनो नागिरदों नै साइकेल फिसा एकदम दहायनिफ्रायनो दावराव जाहरगासिनो दङ नायनि मिलायना मिलाया बेखौ नायबायमोनलै नै जायोना जायाथाय फसायोना फसायाथाय कालारानो मोजां नङा गारि पामसार जाजाबाय नै दे नारनायदो औ नारनायदो दे बरियाना नानि दे नारदो जोखोना ए माथो नारनोनो रोङा नारनो रोङाबा बोरै सालायनांगौ नोङो di gatar ada uri galai ga gagdo बै जोंना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो